मोजां खौरां लोगोफोर पाठशालायाव थानाय भट्टदेव इउनिभार्सिटियावबो PhD एडमिशननि नटिसआ ओंखारबाय। नटिसआ थांनाय 27 जुनावनो ओंखारदों। PhD एडमिशननि लास्ट डेट अफ एप्लिकेशना जाहैबाय 22 जुलाइ। एन्ट्रेन्स फिस 1500 फॉर जनरल कैटेगरी, 750 for ST and SC candidates. Eligibility criteria 55% aggregate mark in PG subjects for general category आरो ST SC नि थाखाय आरो OBC नि थाखाय 5% relaxation, तारमाने 50% aggregate mark बानो जागोन। दानिया बिसोरनि एडमिशना गुबैयै एन्ट्रेन्स टेस्टनि जोहै जागोन। एन्ट्रेन्स टेस्टआ गुबैयै 100 मार्कनि जागोन। बेनि गेजेराव 50 मार्कआ जेनेरेल कुवेश्चन्स जागोन, नट डिसिप्लिन स्पेसिफिक, साबजेक्ट स्पेसिफिक जानाय नङा बेयो 50 मार्कआ। 50 मार्कआल'सो साबजेक्ट स्पेसिफिक कुवेश्चन्स जागोन। अदेबानि जायफोर केन्डिडेटआ नेट स्लेट एबा बेबायदिनो इकुइभेलेन्ट नेशनेल टेस्टआव क्वालिफाइड जादों, बेफोरो डाइरेक्ट पार्सनेल इन्टारभिउआव एटेन्ड जाबानो जागोन। बिसोरनि थाखाय एन्ट्रेन्स टेस्टनि गोनांथि गैया। लास्ट डेटआ जाहैबाय बिसोरना 22 जुलाइ। एप्लिकेशन फर्मनि थाखाय भट्टदेव इउनिभार्सिटिया मोनसे गुगल शीट फ्लट खालामदों। बेवहाय गावनि नांगौ डकुमेन्ट्सफोरखौ लोगोसेनो पेमेन्टनि स्लिपखौ बेवहाय आपल'ड खालामनांगोन। पेमेन्टखौ गुबैयै SBI कालेक्टआव बेवहाय नुखादों। पेमेन्टखौ SBI कालेक्टजों होनांगोन। SBI कालेक्टआ जाहैबाय SBI नि बेन्डिङावनो थानाय गासैबो इउनिभार्सिटिनि मोनसे कालेक्टेड मोनसे प्लेटफर्म। बे प्लेटफर्माव थांनानै जों गावबागाव इनस्टिट्यूट जेरैहाय भट्टदेव इउनिभार्सिटिबा जों बे एडुकेशनेल इनस्टिट्यूशनाव थांनांगोन। थांनानै बेवहाय जोङो भट्टदेव इउनिभार्सिटि होननानै जों बेखौ नागिरनांगोन। हमनानै लादो बेयाव जों स्टेटखौ आसाम होनानै होदो। फिल्टार खालामनानै लादो। फार्स्टआवनो स्टेटखौ जोङो आसाम होना लानोसै। दाना आसाम होनाय लोगो लोगो बेवहाय जोंना भट्टदेव इउनिभार्सिटिखौ जों सेलेक्ट खालामनांगोन। लेफ्ट साइडजों नायलां, बेवहाय भट्टदेव इउनिभार्सिटि बजालि बेखौ क्लिक खालाम। क्लिक खालामनानै एज पार रिक्वायरमेन्ट जोंनिया बेयाव जागोन एप्लिकेशन फर रिसार्च। PhD एप्लिकेशन फी बे मोनसेखौ जों सेलेक्ट खालामनांगोन। थिग बेबायदिनो जोङो थांबाय थायोब्ला नेम अफ द केन्डिडेट, गार्जेन नेम, कन्टेक्ट नाम्बार बायदिसिनाखौ जोङो फिलआप खालामनानै पेमेन्टखौ जोङो साबमिट खालामहैनांगोन। पेमेन्टखौ साबमिट खालामनायनि उनाव मोनसे जोङो स्लिप मोनगोन। बे स्लिपखौ जोङो बे गुगल फर्माव जोङो आपल'ड खालामनानै होनांगोन। दा बेखिनिखौनो खालामदो लोगोफोर। 22 जुलाइ इज द लास्ट डेट। एडमिशन रिलेटेड इन्सट्राक्शन आरो डकुमेन्ट्सफोरनि लिंकखौ डिस्क्रिप्शन बक्सआव होनाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना डाउनल'ड खालामना लानो हागोन। All the best.